खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायदार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिसनाथ आरो सनितपुर जिल्लाया BKWSC आव सोफाजासिगोन। बर' हारिनि गेजेराव गोदानै फरायसा आफाद जोनोम जानायखौ एबसु आरो BCU आ गोजोननाय मोनै फोरमायदों। सालबारि कलेजनि बानजायनायाव फैगौ 15 मार्चनिफ्राय 21 मार्चसिम बर' रोबग्रा जथुमनि 38थि जोनोम सान खुंनो लादों। क'क्राझार जिल्लानि हमनो हानाय कौटि बेसेननि ड्राग्सखौ दिनै सावबाय। SCS नन्दिता कौरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। चिरांनि बासुगावआव पुलिसआ सासे खौरांगिरिखौ गाज्रियै बुग्लिदों। हेंथा दोलोनि नोजोराव माजुलि आरो रायजो सभानि नैथि मासि। SSB आ 19 लाखनिबो बांसिन बेसेननि दंफां थुख्राजों लोगोसे सासे हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि गोरोबथायाव सागान होबोनानै प्रमद बर'आ सिगाङाव जेरैबायदि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि बर'फोरनि गोसोखौ दुंब्रुद खालामदोंमोन, नाथाय आथिखालाव बियो मोगथाङाव आसाम सोरखारजों गुसु दै लुजानानै बयबो बर' रायजो राजाखौ गगा मोनहोबाय होनजायो। बिटिआरआव हाबनायनि सिमांखौ लानानै सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय एरायहोदोंमोनब्लाबो नाथाय आथिखालाव सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाया BKWSC आवसो सरजाजाफिननायनि लामायाव फैबाय। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दाजानाय BKWSC एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बियाब दाफुंनायनि खामानियाव आथिखालाव सनितपुर आरो बिसनाथ जिल्लाखौ लानानै जेंना सोमजिदोंमोन। बेखायनो आसाम सोरखारनि WPTN-BC बिफाना सनितपुर आरो बिसनाथ जिल्लायाव गमामायैनो बबे ओनसोला मैखोम बर' सुबुं थानाय ओनसोल बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैनानै मोन्नैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनो लाइजाम हरदों आरो 8 फेब्रुवारि 2022 नि गेजेरावनो गंनैबो जिल्लानिफ्राय रिपर्ट बिनाय जादों। बे बिथोनखौ सोनारनानै बिसनाथ जिल्लायाव थानाय गासै 4 रेभिनिउ सार्केल अफिसारनो बिथोन हरनानै बिसनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गावबा गावनि ओनसोलनि गुबै रिपर्टखौ मंगलबारनि गेजेरावनो थाबैनो हरजोबथारनांगौ होननानै बिथोन जारि खालामदों। नोजोर होनो गोनांदि आथिखालाव बिटिआरआव सोफानो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव रायजो राजानो खोथा होबोनाय थादोंमोनब्लाबो बे खोथा होनाया जेबो ओंथि गैयै बादिसो फोरमान जाबोनो हमदों। एबसुआ ओरैबायदि बुंनानै रायजो राजाखौ बुजायबोदोंमोन, नाथाय दा बाउन्डारि कमिसनआ जेबो रोखोमै फोरमायनो हायैयाव मोन्नैबो जिल्लानि बर' रायजो राजाया दासिमबो गोनो गोथोआव गोग्लैनानै दंमोन। सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि बर' ओनसोलखौ माब्ला आरो माबोरै बिटिआरआव सोफागोन बेखौ दासिमबो रावबो रोखायै बुंनो हायाखै आरो दा नाथाय गमामायैनो सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि बर'फोरनि बिटिआरआव हाबनो मोननायनि सिमाङैनो थाफिनसिगोनखौ रोखा जाबाय। जानो हागौ बेखायनो आथिखालाव बिसनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' ओनसोलखौबो गोदानै दाजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो सोफाफिननायनि राहाखौ लादों। ओजोंहाय आथिखालाव BKWSC आबो सिमा एबा बियाबखौ रोखायै दाफुंनानै लानो हायाब्ला जौगाथायनि थाखाय मोननो गोनां फान्डफोरखौ मोननाय नङा आरो दासिमाव गेजेरारि मोनसे खुंथाय एबा एन्टारिम बडि दादोंब्लाबो जेबो फान्ड मोनैनि जाहोनाव रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि रायजो राजाया बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायनानै मोनसे समाव गावबा गावनि आंगोफोरखौनो गाज्रि मोननाय सोमजिबायमोन। बेनि अनगायैबो UBPOनि मावथिफोराबो बेफोर जेंनाखौ लानानै हाग्रामा आरो चन्दनमोनखौ मुं सुनो हमबायमोन। बेनि अनगायैबो UBPOनि गोबां दैदेनगिरिफ्रा BJPआव हाबजोबनो लाबायमोन। नाथाय दा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि रायजो राजाया सोरखौ फोथायगोन एबा फोथायबावगोन बियो गावनो गाव मोनसे सोंलु जानानै थाबाय। बर' हारिनि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ मैया जोनोम जाबाय। नाथाय हारियाव मोनसे गोदान फरायसा आफाद जोनोम जानायखौ गोजोननाय मोनै फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BPF दोलोनि पलिटिकेल उइंस एबा फरायसा आफाद बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनआ मैया बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दाफुंनायनि उनावनो एबसु आरो BSUआ आलादा खौरांगिरि मेल खुंना गोजोननाय मोनै फोरमायदों। एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो लेङाइ
थानाय आफादगिरि खोरोमदाव औवारिमोनहा खौरांगिरि मेलाव बुंदों दि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव हेंथा खालामग्राफोरा बिटिआर गोरोबथाखौ सोंखारिनो आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' हारिखौ फोजोबस्रांसिगोन होननानै मोन्थाय गैया। माबेबा मोनसे आफादखौ डाउन खालामनो गोदान आफाद दादोंब्ला बेखौ रायजो राजाफोर आरो एबसुआ सहायनाय नङा। बबेखानि गोदान आफादखौ दाखांनायनि उनाव बर' हारियाव थैबाना बोहैयोब्ला एबा दाङाबाजि जायोब्ला बेनि दायनिगिरिया गोदान आफादनि दैदेनगिरिफोरनि जागोन होननानैबो कनेन्द्र बसुमतारिया बुंदों। कनेन्द्र बसुमतारिया बेखौबो बुंदों दि BSUआ BPF हानजाजों दाजानायमोन आरो दा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनखौ BPFनि जोथोन लानाय BPFनि साननाय हनायजोंनो दानाय जादों आरो बियो फोरमान जाबाय मानोना मिरु BSUनि गाहाय नेहाथारि बनजित मोनजिलखौ गोदान फरायसा आफादनि आफादगिरि खालामदों। बेल' नङा, गोदान फरायसा आफादनि टीमाव थानाय गासैबो सोद्रोमाफ्रा BSUनि सोद्रोमाफोर आरो बेसोरखौ बयबो सिनायो होननानैबो बुंदों। ओरैहाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन दानायाव BSUआ जेबो लोब्बा गैया होननानै BSUनि आफादगिरि गोगोमसार बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंना बुंदों। गोदान फरायसा आफादाव आफादगिरि बिबान लानाय बनजित मोनजिला बसुमतारिया BSUनि सोद्रोमा नंला। मोनसे समाव बनजित मोनजिला BSUनि गाहाय नेहाथारिमोन, नाथाय 22 जानुवारि खालि गावनि निजायारि जेंनानि थाखाय BSUनिफ्राय रिलिज होनो खावलायनाय लाइजाम लिरहरदोंमोन आरो बै लेखायैनो 22 जानुवारि खालिनो BSUनि CWC मेलाव बनजित मोनजिल बसुमतारिखौ आफादनिफ्राय हगारो होनना गोमसार बसुमतारिया बुंथियो। मख'नो गोनांदि गोदान आफाद दानाय समाव माखासे हानजाया थांना दावराव खालामहैनाय आरो बर' हारिनि गेजेराव गोदान फरायसा आफाद जोनोम जानायाबो हारिनि थाखाय मोजां नङा। एबसु बादि फरायसा आफाद थाखानायनि उनावबो गोदान फरायसा आफाद दानाया हारिनि थाखाय गाहाम जानाय नङा होनना बर' हारिनि माखासे मेलेमजिबिफ्रा बिबुंथि होनायनि उनावबो मानो गोदान फरायसा आफाद दाखो बेखौ बुंनो हाया। हारियाव गोदान फरायसा आफाद जोनोम जानायखौ जोंबो लुबैयाखैमोन होननानैबो गोगोमसार बसुमतारिया बुंदों। बाक्सा जिल्लानि सालबारि कलेजाव फैगौ 15 मार्च 2022 निफ्राय 21 मार्चसिम 7 साननि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि 38थि जोनोम सान खुंनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे 7 साननि हाबाफारियाव साहित्य एकाडेमि आरो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया एबा गुसुङै NBT नि हाबाफारिबो थाफागोन। लोगोसे ट्रेड फायार एबा फालांगियारि फोरबोआबो थाफागोन। बे बाथ्राखौ बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। समबारखालि फुंनि 11 रिंगायाव सालबारि कलेज कनफारेन्स हलाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिनि आफाद दैदेननायाव सालबारि कलेजनि बुंगिरि हानजाजों जथायै मोनसे जर'खा जथुम जानाय जायो। जथुमनि गिबियावनो रुंसारि जानाय देंखो रानि लता मंगेशकार आरो बर' राव थुनलाइ आरो बर' रेबग्रा जथुमखौ अनसायग्रा सा करिजा बिजनि ट्राइबेल ME स्कुलनि आजिरा मोननाय फोरोंगिरि बानिकान्त बसुमतारिनि हरखाब रुंसारि जानायाव जथुमाया बे मिनिट खुसियै थानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथियो। जथुमनि थांखि बेखेवो बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया। जथुमायाव सालबारि कलेजनि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया बरायना बिबुंथि होनायजों लोगोसे बयनोबो गाहाम हामलायनाय जासिग्रोयो आरो सिनायथि होयो। जथुमाव बर' रेबग्रा जथुमनि 2022 मायथाइनि 17 मार्चआव खुंनो गोनां 38थि जोनोम सान फालिनाय आरो बर' रेबग्रा जथुमा सालबारि कलेजनि बर' बिफाननि हेफाजाबै साहित्य एकाडेमि आरो NBT नि हादरारि थाखोनि थुनलाइयारि फोरबो, बिजाब आरो फालांगि मेला बायदि खुंफुंनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। बे ओंथिगोनां जथुमाखौ खुंफुंनो मोनसे गोख्रों बानजाय आफादबो दानाय जायो। दाजानाय बानजाय आफादाव फारियै आफादगिरि डक्टर जगत चन्द्र बसुमतारि, गोरायुं सालबारि कलेज, लोगो आफादगिरि डक्टर दुलेन चन्द्र बसुमतारि, लेङाइ गोरायुं सालबारि कलेज, गाहाय नेहाथारि चरण बसुमतारि, बर' बिफाननि गाहाय सालबारि कलेज, लोगो नेहाथारि रसेन मुसाहारि, बिबुंगिरि सालबारि कलेज, लोगो नेहाथारि हेमन्त बर', बिबुंगिरि बर' बिफान सालबारि कलेज, बिसिम्बि सुजु आफादाव फारियै चेयारमेन डक्टर जगत चन्द्र बसुमतारि, गोरायुं सालबारि कलेज आरो गाहाय सुजुगिरि पनितर बर', बिबुंगिरि बर' बिफान सालबारि कलेज। बेनि अनगायैबो जथुमायाव बिबुंगिरि पनितर बर' सुजुनाय थुनलाइ सावरायथाइ बिजाबखौ बेखेवना होयो बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया। खायसे जर'खा लिरगिरिफोरनि थुनलाइ सुजुनायनि सायाव लिरगिरि बिबुंगिरि पनितर बर'आ सावरायथाइ महरै सुजुदों।
बेखेवदों। बिजाबा थारैनो जोबोद बेसेनथि गोनां। बे बेखेवजानाय थुनलाइ सावरायथाइ बिजाबा गुबुन गुबुन लाइसि आरो बिजाबाव ओंखारनाय रायथाइफोरखौ लानानै जयै जथायनाय गांसे रायथाइ बिजाब। बेवहाय थानाय रायथाइफोरा थारैनो आरिमु जालिया थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा जागोन होननानै बेखेवगिरि राजेन बसुमतारिया बुंफोरदों आरो बे जोबोद बेसेनथि गोनां सावरायथाइ थुनलाइ बिजाबखौ बयबो आजावगोन होननानै बेखेवगिरि बर'रावग्रा जुथुमनि आफादगिरि मानगोनां राजेन बसुमतारिया मिजिं खालामबावदों। क'क्राझार पुलिसा दिनै जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव हमनो हानाय खौथि खौथि रां बेसेननि ड्राग्स गान्जा आरो निसा गोनां टेब्लेटफोरखौ सावबाय। क'क्राझार सहरनि आइटि पार्कनि साखाथियावनो थानाय फोथाराव मोनसे हाबाफारि बानजायना ड्राग्स गान्जा आरो निसा गोनां टेब्लेटफोरखौ सावना जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम पुलिसनि एडिजिपि डक्टर एल.आर. बिस्नोइजों लोगोसे क'क्राझारनि एसपि प्रदिक टुबे, एडिसनेल एसपि, एडिसनेल सिजिएम, एसडिअ सदर, डिएसपि आरो गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरा बाहागो लायो। बेनि बागै एल.आर. बिस्नोइआ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला 2019 मायथाइनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन थानैयाव रेजिस्टार जानाय मोन 18 केसआव बोखांनो हानाय ड्राग्स गान्जा आरो निसा गोनां टेब्लेटफोरखौ कर्टनि बिथोन मोननायनि उनाव दिनै अफिसियेलि सावनाय जायो। बबेखानि रैखाथि बिफाना दिनै सावनाय ड्राग्सनि गेजेराव फ्राय 1500 केजि गान्जा, 1 केजि 400 ग्राम हेर'इन, मारफिन, माखासे कफ सिराप, निसा गोनां टेब्लेटफोर दं होनना डिजिपिआ फोरमायदों। एसएएस अफिसार नन्दिता कौरखौ साख्रिनिफ्राय होखारबाय एबा डिसमिस खालामबाय। घुस लानायनि दायनिगिरि महरै रोखा फोरमान जानायनि उनाव एसएएस नन्दिता कौरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जायो। मख'नो गोनांदि बिहार, त्रिपुरा आरो सोनाब बेंगलनि बारग' रायजो बेंगिरि रुंसारि देबानन्द कौरनि फिसाजो नन्दिता कौरआ 2019 मायथाइयाव एमपि-एलएडीएसनि खामानिनि थाखाय घुस लानानै जाथाइसालियावनो हमजादोंमोन। 2019 मायथाइनि 16 मार्च खालि गुवाहाटी नोगोरमायाव एमपि फान्डनि मोनसे लामा बानायनाय खामानिनि थाखाय सासे थिकादारनिफ्राय 20,000 रां घुस लाफुनाय समावनो नन्दिता कौरआ हमजादोंमोन। बिनि उनाव प्रिभेन्शन अफ कराप्शन एक्ट 1986 नि धारा 6(13)(1)(9)(d) एन्ड 13 केस फाइल खालामना नन्दिता कौरनि सायाव स्पेसियेल कर्टआव नायबिजिरनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बै समाव नन्दिता कौरआ डिस्ट्रिक्ट रुरेल डेभेलपमेन्ट अथ'रिटि कामरुप मेट्र' बिथांखिनि डाइरेक्टरमोन आरो गावनि गोहोखौ बाहायनानै थिकादारनिफ्राय घुस लानो नाजादोंमोन। चिरां जिल्लानि बासुगावआव इलेक्ट्रनिक मिडियानि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ पुलिसआ गाज्रि बुग्लिनाय जाथायाव रायजोआव दुंहाव थासारि सोमजिदों। चिरां जिल्ला जार्नालिस्ट फ'रामनि गाहाय नेहाथारि आरो इलेक्ट्रनिक्स मिडियानि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बासुगाव थानानि प्रदीप साहा आरो एल.एन. बर्मन मुंनि कनस्टेबलआ सानथिं बाथिं लामा गेजेरावनो गाज्रि बुग्लिदों। मिथिनो हानाय बादिब्ला सानै पुलिस कनस्टेबलआ हेलमेट हमालासे बाइकआव फैनायाव आयेना बयनिबो थाखाय समान नङा नामा होनना सोंथि सोंनानै खौरांगिरि जयन्त देबनाथ मबाइलाव भिडिअ बानायनायखौ बिथा खालामनानैनो मैयानि बे हिंसायारि जाथाया जायो। खौरांगिरिनि सोंथि आरो भिडिअ बानायनायखौ रागा जोंखांना सानैबो पुलिस कनस्टेबलआ जयन्त देबनाथखौ गाज्रि रावजों रायनायजों लोगोसे लामा गेजेरावनो गाज्रि बुग्लियो। बबेखानि पुलिसनि गाग्लोबनायाव जखम जानाय खौरांगिरि जयन्त देबनाथखौ उननि समाव फाहामथायनि थाखाय बङाइगावनि ल'वार आसाम हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। बे जाथायनि उनावनो खौरांगिरिफोरा बासुगाव थानानि मोखाङाव सोमावसारो। ओरैहाय चिरांनि डिएसपि लभ कुमार देखाया जयन्त देबनाथनि एजाहारखौ बिथा खालामना सानै कनस्टेबलनि रिजार्भ क्ल'ज खालामना होयो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बासुगावनि बे जाथायखौ जार्नालिस्ट एस'सिएशन अफ आसामजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों। आसामनि हेंथा दोलोनि नोजोराव माजुलि बियाब आरो रायजो सभानि नैथि मासि फैगौ 7 मार्च खालि खुंजानो गोनां माजुलिनि उफेरा बिसायख'थि आरो एप्रिल दानाव लांदां जानो गोनां रायजो सभानि नैथि मासिखौ हेंथा दोलोनि दखलाव लानायनि थांखियै एआइइउडिएफनि गाहाय आरो धुबुरी एमपि मौलाना बदरुद्दिन आजलामजों समबारखालि मोनाबिलियाव सावरायदों। हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैखियाया माजुलिनि उफेरा बिसायख'थि आरो रायजो सभानि नैथि मासियाव हेंथा दोलोनिफ्राय सासेल' बिजाथि होनायनि बागै देबब्रत सैखियाया आजमालजों सावरायदों। बेनि बागै देबब्रत सैखियाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला एआइइउडिएफआ रायजो सभानि नैथि मासियाव बिजाथि होनो गोसो अब्लाबो सावरायज्लायनायनि गेजेरजों थि खालामदों। बबेखानि माजुलिनि उफेरा बिसायख'थियाबो हेंथा दोलोनिफ्राय सासेल' बिजाथि फसंनो खावलायदों देबब्रत सैखियाया।
चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेंखनाव थानाय खराइबारि ओनसोलाव 6 नं SSBनि जि कम्पानिया मंगलबार खालि फुङाव 19,49,000 रां बेसेननि साल दंफां थुख्राजों लोगोसे सासे हमदों। भारत भुटान सिमायारि पिलार नम्बर 169 खौ मुंख'नानै SSBआ रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव गासैखौबो गथायनायजों लोगोसे मोनसे क्लेम सिजार होदों। हमजानाय दंफां फालांगिनि मुंखौ चक्र बसुमतारी होनना SSBआ मिथिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव 6 नं SSBआ बै ओनसोलनिफ्राय सानफ्रोमबो हमनो हादों आरो बांसिन समावनो क्लेम सिजार होनो हानायखौ नोजोराव गोग्लैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।